Abrasalnya ya. Ada sofa-sofa lu banyak kayu udah. Saन्दुंआबो बिराद थांखाखा लोगोफोरनाय ओमफ्राय दा बैयाव सियार बिहरदों नालाय माने दिनै साब सेन्टाराव गथ'फोरखौ बिजि थुगोन उन्दैफोरखौ दा बे बिजि थुनो लांदों ओमफ्राय दा बेयावनो गाम्बारियाव माने मोनसे बिफां साया दं आरोखि बेयाव जिरायनो सियार बिहरदों दा बेखौ लांना फैनो होनदों सियारखौ लाखांनानै गंथाम लाबाय 1 2 3 दा बेखौ होनोसै हाब गिलिरथार मेंलायलायबाय सियारा बिजि सुजाग्राफ्रा बिजि सुनो लाबोग्राफ्रा मेरला थानाय दा नैबे सायाव जिरायनो सियार लाना फैबाय आं लोगोफोर Hello everyone, good afternoon, खुलुमबाय लोगोफोर welcome back to my new vlog Todaysvlog channel आंनि Todaysvlog channel नोंथांखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान ब्लगाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन ओमफ्राय आं दा नै मोनसे जायगायाव दंफायो माने आजाखौ साब सेन्टाराव टिटि थुनो लाबोदों इन्जेक्सन ओमफ्राय जोंना दिनैजों राजानि टिटि थुनाया थार्ड टाइम फार्स्ट सेकेन्ड थार्ड दिनै थार्ड टाइम ओमफ्राय दा बेयाव दसे जिरायनानै दं नै सायाव दा टिटि थुग्राफ्रा नै बयबो दंफैयो सायाव माने जोंनि न' सेरावनो आरोखि बे साब सेन्टाराबो ओमफ्राय दा सायाव दसे जिरायथ'दों दा ओमफ्राय नै बिराद खोलो खोलो बार बारगासिनो सिगुन बिफां सिङाव दङ सिगाङाव गाम्बारि बागानजोबमोन बेयाव गाम्बारि होननानैसो बुङोमोन बे जायगायाव दा सिगुन बिफां जाजोब्बाय नै गाम्बारिया फांसे गैला सिगुन बिफाङा नै खोलो खोलो बारजोबथार गासिबो सिगुन नोरैबो सिगुन बिराद बार खोलो खोलो बारदों ओइ आजा सोर गाबज्रिखो नों मामि दं कुसमिया गाबसै मा खालामखो कुसबिया बामनाय बारा बिराद खोलो खोलोलै लोगोफोर नुनायमोनबा देखायजागौमोन बेसेबां खोलो खोलो दा बेहा नै सायाव बार खोलो खोलो जिरायनानै मेंलायथारबायनो ओंखायनो दै लायबाय फ्रेशनि दै गुसुनो आंबो गेसाव मोनामनाय मोनगासिनो सुनो मोनासै दा आजाखौ हो मानो मुलि गैलानो हो मुलि गैलानो साब सेन्टारलायालाय टिटि थुनांगौमोन दा मुलियानो जोब्बायनो इन्जेक्सन गंथाम होनांगौमोन नैबेखौ नैबे आजाखौ दा दिनै मुलियानो गैथ'लानो बैलाय साब सेन्टारा बैनो दा बे साब सेन्टाराव थुगासिनो आरो उन्दैफोरखौ टिटि इन्जेक्सन होगासिनो ओमफ्राय दा मुलिया जोब्बायनो गैला नैबे जाबाय एनएमनि स्कुटि बेसपा बे साब सेन्टाराव मावग्रा एनएमनि दा नैबे दै गुसु लाबाय हरदो आंनो गिलासे दा दैखौ आंहाबो लोंखांबाय गुसुनो ओमफ्राय हौनै आबैया फैगासिनोलाय थखन थुलायनानै थुजानो गबाय दिनै आजाया थुजानो गबाय मुलियानो गैलानो थुजानो गबाय थ' लोगोफोर नै दा दुगैखांलायबाय आङो बेलासि सम जानानै ओमफ्राय दा टाइमा 6:30 टाइम जाबाय ओमफ्राय दहायथ' नै माने राजाखौ मा होनो साब सेन्टाराव थार्ड टाइम टिटि थुनो थांदोंमोन ना ओमफ्राय बेयावथ' थुनाय जायासै ओमफ्राय दा नेक्स्ट उइकआव थुसिगोन आरोखि फैगोन सप्तायाव ओमफ्राय दा ओमफ्राय थुनो मोनासै जानानै फैफिननानै जाबाय ओमफ्राय नेक्स्ट उइकआवथ' थुसिगोन फैगोन सप्तायाव ओमफ्राय दा नै आंबो दुगैखांनानै एसे फ्रेस जालायबाय थान्दानो बोथोराथ' दिनै बिराद गरम जाखादों नोंथांमोना गासिबो मिथिगौ जानांगौ माने फुंनिफ्रायनो बिराद थिं थिं सान्दुंखा माने मोजाङानो जादों सान्दुं दुंनाया माने जे जोम सुस्रांनो मोजां जाबाय एसे बारि बायदिसिनानि दुब्लिनि खामानिबो मावस्रांनो मोजां जाबाय ओमफ्राय दा नै खोमसिसो जाफिनलायबाय अखा हागोन ना मागोन मोनायाव एसे खोरोमगासिनो आरोखि लोगोफोरनो खोमसिथार साहाजों ओरै साहा बेथिं बिराद खोमसि जालायबाय नैबे साहाजों ओमफ्राय दा नै बेलासि टाइम नालाय माथो खालामना थानो बोरिं न'आवबो रावबो गैया नै दखानाव थांजोबदों मालाय बाजार जाहैदों मा लायदों मिथिया माने दा मोनानि खाजा खरसफोर लायदों आरोखि माखासे न'नि मानसिफ्रा ओमफ्राय आंथ' दा थांनाय जायासै आं दा थांगोन आरोखि बिसोर फैबा दखानाव ओमफ्राय नै बिराद मोजां नुदों फुल बागान बिराद साइज नुखायोलै नै बेलासियाव मेथाइ दामसोलायना थांबायसै नै नितामनि मोननिखौ दिल होबाय सोरबा रजेनो होननाय बिराद गोरोबदों आरो बे मेथाइआ नैबे फुलजों नै बिथु दां मेल सिंगारा बिथु खोमा मेल सिंगारा ओमफ्राय फेमिलियाथ' नितामनि जेखो प्यार होबाय बेनो आं सोरबा मिलायलायना दिल होबाय थारैनो आं सोरबा रजेखौ
दा ओमफ्राय नै लामाथिं फैलायबाय आङो माने मोसौ लाबोनाय टाइम जाबायना दा सासे गथ'आ जोंनाव सासे गथ' थायो नालाय मोसौ लायग्रा मोसौ खाग्रा दा बे मोसौखौ लाबोदों लाबाखै नायनो फैबाय आं नै लामाथिं लाबोबाय खोमा हनै लाबोबाय जानांगौ बा बोरमाफ्राबो खेलायगासिनोसो फैबाय नै मोसौआ बिसोरनो जोब हाय जा जा लिलि लाला दिरुंफ्राबो मोसौ लायनाय टाइमबाथाय खस्थ'लै जा जा दा नै मोसौ होगासिनो आं लोगोफोर माने गथ'आ मोसौखौ लानानै फैबायमोन ना ओमफ्राय दा नै आं ससेनिफ्राय होसोबाय आरो माने बिराद खारदावो मोसौफ्रा हाय हाय जाफा जाफि जायोना माने दस्राफोरनिबो मोसौ थाबाय लायनायाव ज' जाजाय लायनाय जायो ओमफ्राय नैबे आयंआबो खागासिनो आरोखि जोंनि मावग्रा बे गथ'निनो फिसा माने फिसा जोंनाव थायो नालाय मानसिफ्रा दस्रा जायगानिसो मारै ह ह ह नैखौ फांनांगौ बेदरखौ सेस मालायनि अमा फैनानै आदारखौ जाफैजोबो अमानि आदारखौ मालायनि अमाया फैनानै ओमफ्राय बिदिनो मोसौफ्राबो हाबनानै बै सौलायलाङो आरोखि बे जिगाब दं नालाय माइहुं बे माइहुं जाफैयो ओमफ्राय जोंनि न'नि मोसौजों सौलायलांलाबायो आरोखि मोसौ नालाय माथो बुंनो हानो बिसोरबा मा सानलायो गोसोआवबा मा दाय दंलायो बेबा नुबाथाय सौलायलायनायखौल' मिथिगौ ओमफ्राय नै लोगोफोर गामिनि सासे फंबाय दखानाव थांनो नागिरदों नालाय बिजों थांफानोसै आं नैबे स्कुटियाव गाखोनानै माने माखासेयाथ' दंहैजोबखायो जाहैबाय दखानाव खरसा लायनो दा आंबो थांसै आरो मोसौ खाफा फैखांबाय आङो खानायाथ' खायाखै माने होबथानानै होदों आरोखि दा नै नैबे फंबायजों गाखोफाबाय आं स्कुटियाव आब्राथारलै फंबाया आरो सफा सफिटल' बानायखायोबो दा औ थांगासिनो दखानाव फाइनालि नै दा दखानखौ मोनफैबाय जों लोगोफोर ओमफ्राय नैबे बाजैनि दखानाव नै बिहिथार माने बिनि दखान मोखाङावनो जिरायहैजोबो मानसिफ्रा बिराद बिहिर जायो माने बेयाव गय खावो नालाय ओमफ्राय रायलायनायफ्राबो बायदिसिना इन्टारेस्ट रायलायो नालाय बेखायनो जमा जायो ओमफ्राय नैबे बेनि गुफुर गाननायानो जाहैबाय आंनि फैफानाय फंबाय दा जों सानैजोंनो फैदोंमोन आरो बाजाराव ओमफ्राय बै गस्ला गोथां गानना मैगं लाना फैगासिनो बेबो जों गामिनिनो सासे फंबाय बेयावनो दखान होयो आरोखि बेबो दा जोंबो दसे थानानै साहा लोंसै आरोखि दखानाव ओमफ्राय नै नैबेबो बाजै सासेबाव बेबो बिबाजै गोलैयो बेहा मालाय दै फ्रेसनि थान्दा लोंगासिनो ओमफ्राय नै दखानदार आदाया मालाय गय हरनायाव बिजिथार ओमफ्राय जोंबो दा साहा दखानाव साहा लोंनो हाबसै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामदो ओमफ्राय लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे टुडेसभ्लग इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर